वेलकाम टू माय न्यू ब्लॉग नोंथांमोनखौ बे आंनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेबसेबो बरायफिनना लानाय जाबाय लोगोफोर दिनै माने जोङो लोगोफोरजों जमा जानानै मोननैसो जायगायावहाय बेरायनो थांनो नागिरदों स' माने बे भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोनखौ देखायनो सानदों आरोना स' माने दायो आं रेडि जायाखै गाइस माने दायो ओंखारना लानोसै स' माने ओंखारखांनानै नोंसोरखौ डाइरेक्ट लोगो मोनगोन तेजपुराव आरोना लोगोफोर फाइनालि गाइस नै जों दा मोनफैबाय आरोना मा जायगा होननायलै अखिल माबा नोंथ' बुंना होदोसो मृत्युंजय नै मृत्युंजय मंदिर दा फाइनालि मोनफैबाय आरोना बेनो लकेसना इलाय गाइस माने दायो जों माने एसे दर्शन खालामना लानोसै आरोना खुलुमना लानोसै ओमफ्राय बेनि उनावहाय नोंथांमोननो देखायनोसै आरोना जि हायो एसे देखायनोसै दायो माने बेवहाय दर्शन खालामबाय ओमफ्राय जों दा सायाव थांगोन आरोना सायावहाय खुलुमनांगौ ओमफ्राय जों दा थांगासिनो नै ओरैजाय बेवहाय दर्शन खालामबाय खालामनानै दायो सायाव खालामलायनोसै माने बा गोजौ मानसिया माथोलै बिराद गोजौलै फार्स्ट टाइम आरोना गाइस माने फार्स्ट टाइम फैदों बेवहाय थ' नोंबो देखायलांसै बेनो जाबाय मेन गेट आरोना थ' माने जोङो लोगोफोरजों खौसे जाना फैदों आरोना थ' माने जों दा हाबनोसै दे बेलखौ मारदो फाइनालि गाइस माने दायो माने जों दा फुजा सुजा खालामजोब्बाय इमान गरम बेवहाय थ' माने बेक साइडआवहाय ओरैबायदि आरोना दायो माने जों बेनिफ्राय थांनानै बेलेग मोनसे लकेसनाव थांगोन आरोना गाइस माने गुबुन मोनसे जायगायाव थांगोन नोंथांमोनाबो नायलांबाय थादो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक साइक खालामना हो थ' माने दायो जोङो 8 जोन फैदों आरोना लोगोफ्रा जमायै थ' माने दायो जों दा ओंखारबोबाय बेवहाय ओमफ्राय लोगोफ्रा नै केमेरा फट' खेबगासिनो आरोना माने बेबायदि आरोना नै नायना ला नोंथांमोना ओमफ्राय नोंथांमोना नायदो माबोरै नुयो माने बेयो नै बिराद गोजौ आरोना थ' माने दायो बेनो बयनिसिम गोजौ जानानै दं आरोना थ' गाइस फाइनालि जों दा बेनिफ्राय थांसै आरोना दायो जों बेवहाय दर्शन खालामजोब्बाय 32 मिनिट लागोन 32 मिनिट्स थ' माने दायो माने नेक्स्ट लकेसनाव थांगोन आरोना मा मुंनायमोन दे जोंहाय माने लकेसन चेक खालामगासिनो आरोना हा मा जायगानि मुङा मा नाम सेपानला स' माने बेवहाय माने वाटारफुल ना वाटरफुल मतलब पिकनिक स्पॉट माने बेवहाय माने दुगैनाय जायगा दं आरोना स' माने जों दा बेयाव थांसै जमायै माने माब्रै आरो नायनोसै आंबो फार्स्ट टाइम आरोना बिथाङा जोंहा फंबाय अनसुलाया माने जायगाखौ माने चेक खालामगासिनो आरोना लकेसन चेक खालामदो दायो ओमफ्राय फंबाय सानैसो दङ जोंहा थांबाय सिगाङावहाय जों दा बेनिफ्राय थांबाय थानोसै लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनखौ आरो मोनसे लकेसनावहाय लोगो मोनगोन आरोना थ' माने जोङो दायो माने गाइस आदानि चेनेलखौ आनसाबस्क्राइब खालामना लोगोफोर माने जोङो दा बेनिफ्राय थांबाय थानोसै फंबाय माने आनसाबस्क्राइब खालामनो होदो स' फंबाय माने थांबायानो हनै जोंहाय दानिया माने दायो थांसै दा माने गाइस सेपानलायाव थांसै आरोना बेनिफ्राय जोङो थ' गाइस माने जों दा बेनिफ्राय ओंखारबाय आरोना जोङो थांसै दायो सेपानलायाव थांगोन गाइस जोङो नै थांगासिनो आरोना सेपानला थ' गाइस माने जों दा सेपानला मोनफैसिगोन आरोना जोङो दा थांगासिनो थ' माने उनथिंबो सानै फैगासिनो आरोना अक्सयजों मोननाजों ओमफ्राय आरो लोगोफ्रा फैगासिनो जों दा थांगासिनो आरोना लोगोफोर थ' माने नायना ला नोंथांमोना जायगाया माब्रै आरोना थ' लोगोफोर माने जोबोद मोजां आरोना नायनो लागै जायगायाव मोनफैबाय दायो माने बेवहाय पार्किं लादों माने 20 होनांगौ किमान দিব লাগে 20 टका 20 होनांगौ आरोना गाइस माने बेवहाय 20 होनानै एन्ट्रि खालामनांगौ ना थ' माने बेनो जाबाय सेपानला साब्रैया मोनफैग्रोबाय ओमफ्राय आरो लोगोफोर दंबावो आरोना बिसोर फैगासिनो स' गाइस माने फाइनालि जोङो मोनफैबाय आरोना बे सेपानला मा मोनलाय मा नाम मोनलाय सम्पाबति वाटारफल आरोना बेयो स' माने दायो जों बेयाव मोनफैबाय ओमफ्राय स' माने दायो दुगैना लानोसै जोङो ओरैजाय सायाव थांनांगौ आरोना जोङो दायो सायाव थांगोन ओमफ्राय लोगो सानैसोआ फैबाय थादों आरोना मोनफैयाखै दा नेगासिनो आरोना थ' माने बे रेडि आरोना हाफ पेन्ट आरि गाननानै रेडि जाखाबाय जों दा सायावहाय बेयावहाय दुगैगासिनो आरोना मानसिफोर जों सायाव थांगोन आरोना दैया एसे लेथ्रा आरोना बेनिफ्राय जों सायाव थांगोन आरोना सायाव माने मोजां आरोना दैया थ' माने नै दायो माने बेबायदि आरोना जायगाया लकेसना बहुत मानसि फैयो आरोना बेवहाय थ' नोंथांमोनाबो फैनो हाबाय मोनफैबाय ओइ दासो मोनफैदो आरोना थ' माने बिसोर सानैया दासो मोनफैदो आरो सानै दङ ओइ आरो सानैयालाय बे जायगायाव मोनफैबाय सायाव थांना दुगैनोसै नोंथांमोना नायबाय थादो आरोना जायगाखौ माबोरै देखायनोसै नोंथांमोननो थ' माने मोजांब्ला आरो मा नोंथांमोना फैबानो जाबाय आरोना
Tuh, mati थाङो ओरै जुबिनालाय अरे भाई जैनो थांगासिनो सायावहाय वाव ज' माने खारै खारै थांसै आरोना लोगोफोर ओ माय गड ज' माने हनै ज' बार बिदि जायगा मोनफैबाय जों दा बेखौ बारनांगोन आरोना लोगोफोर बे आरोना जायगाया माने ओरैबायदि खोमसि माने बिदि लामायाव थांबाय थानांगौ आरोना हा ओइ फैगासिनो आरो अफसाय ओ खारबो काम खारबोगासिनो माने बिदि खारै फैनांगौ आरोना बे जायगायाव स' गाइस माने बेनिफ्राय बहुत गोजान आरोना स' माने जों आधा किल'मिटारसो फैबाय दायो माने जोंनि जायगायावहा जों नायनो थांनाय जायगायाव मोनहैगोन ना मोनहैया जों गेरेन्टि गैया आरोना स' थांबाय थानोसै मा जायो स' लोगोफोर जों मोनहैगोन ना मोनहैया मोनथिया माने बेबायदि जायगायाव फैबाय थादों आरोना जोङो दायो बहुत माने खोमसि माने स' माने लोगोफोर हर जानाय बायदि आरोना जायगाया खोमसि बिराद स' नायना लानाय बेबायदि जायगायाव थांगोन जादों आरोना जोङो दायो थांबाय थागोन मोनहैगोन ना मोनहैया स' मोनहैयालासे नोंथांमोननो देखायसिगोन ना वाटारफला माने सायाव दङनो स' माने नुबाथ' आं बिराद गोजोननाय मोनगोन नुयोना नुवा मिथिला नायलांबाय थानोसै आरोना लोगोफोर थांबाय थादों जोङो दायो तामाम गरम जाबाय बेबायदि जायगायावहा बेबायदि जायगायाव थांगासिनो आरोना जोङो दायो माने सायावहा वाव थ' बेबायदि जायगायाव थांगासिनो आरोना जोङो दायो बेसेबां गोजान थ' मोनहैसिगोन होनना बुंदों आरोना थ' माने बिराद जायगाया गिथावना आरोना लोगोफोर जायगाया बिराद गिथावना स' आरो ससे चलो सरि गाइस माने बहुत मेंबाय माने थांनो हाले आरोना थ' माने बहुत गोजान दं मोनसे सायावहाय जों बहुत गोजान फैबाय आरोना बिदि जायगायावहाय लोगोफोर माने बेबायदि जायगायाव फैना माने बिराद गियो आरोना थ' गिथावना आरोना जायगाया थ' थांगासिनो थ' माने सरि लोगोफोर जों थांनो हाले आरोना बेसिम थ' माने आं बेनिखायनो माने हा थ' माने बिराद गिथावना आरोना जायगाया माने थांला जों दायो सरि गाइस माने बिराद गोसोखौ मारिबा नांबाय आरोना बिराद मेंबाय आरोना गोलोमदो माने मा बुंबावनो माने बेबायदि जायगायाव फैनाय ओरैबायदि गिथावना जायगाया माने थ' माने नोंथांमोना फैबा माने ओरैबायदि गिगोन ना माने फैबा थ' माने जों 2 किल'मिटारसो सायावहा गाखोबाय आरोना लोगोफोर माने बहुत गोजौ दङनो आरोना वाटारफला माने जों दा थ' माने सासे थांगोन होनबाय थादों आरोना थ' माने बिदियावहाय माने बिराद गिथावना आरोना जायगाया बेबायदियाव दा रावबो गैला माने जों साब्रैल' दं आरोना लोगोफोर माने मा दिनानै गिथावना जायगाया माने थ' माने जों स' माने जायगाया बिराद गिथावना आरोना लोगोफोर बिराद मेंजोब्बाय माने आं दै फिसियाखै दे गाइस माने सब गोलोमदै आरोना बे सब गोलोमदै माने लोगोफोर माने बिराद गोलोमबाय माने थाबाय माबाफोरनियावनो माने थ' माने दासिमबो आं दैखौ दांनो हायाखै आरोना थ' माने जों थांनो हालिया आरोना बेनिफ्राय बिराद गिथावना जायगाया माने रावबो गैला माने दायो आरोना सवा बिराद गोजौ गाखोनांगौ जों खमसे खम माने 2 किल'मिटारसो माने जों हाजो सायाव गाखोबाय आरोना लोगोफोर 2 किल'मिटारसो माने बहुत भितराव दं दाबो जोङो बहुत भितराव दं आरोना लोगोफोर थ' माने जों थांलिया आरोना बिराद साउन्ड माने रावबो गैला आरोना जों साब्रैल' जों साब्रैजों दं माने लोगोफ्रा सानैसो फैयासै आरोना लोगोफोर माने जों साब्रैजोंनो दायो माने फैनायमोन आरोना स' माने साक्सेसफुल जायासै आरोना टारगेटा स' माने बिराद माने सरि आरोना लोगोफोर सरि माने सरि होनबाय आरोना लोगोफोर ना नोंथां सिगाङावनो जुदि नुनायबा माने जायगाया ओरैबायदि मोजां आरोना लोगोफोर माने आंनि लोगोआ बुंदों आरोना जोबोद मोजांनो स' माने नायनो बिराद एक्साइटेड थाबाय माने लास्ट मालाबा फैगोन माने टारगेट लाना फैगोन माने फुङावनो फैगोन माने दायो समा जाबाय नालाय मोनाबिलि जाबाय ओंखायनो माने जों थांला आरोना बिदि नालाय फैनायसो माने जों हर जालांगोन ओंखायनो माने थांला आरोना लोगोफोर स' माने मा बुंबावनो सरि आरोना लोगोफोर बिराद सरि लोगोफोर सरि स' माने जों बेनिफ्राय बेक जानायसै आरोना थांफिनसै लोगोफोर स' माने थांनो हाला बेनिफ्राय जों बेक जाफिनगोन मा गाइस तामाम gitu सावदोबाय सायावहाय गाइस लामाया मा dulu woi
गाद्रुमना गुलिबाय सासे लासै लासै फै स' गाइस माने दासो नै सान्दुंखौ नुदों आरोना सान्दुङानो दंमोन थेवबो माने बेवहाय खोमसिमोन आरोना जों माबानियावहाय थांनायावहाय खोमसिमोन दायो स' माने जोङो दा 1.5 किल'मिटारसो थाबायबोबाय आरोना बिनिफ्राय गोजौनिफ्राय गाहायाव फैबाय आरोना 1.5 किल'मिटारसो तामान मेंबाय आरोना लोगोफोर माने मा बुंनो माने जायगाया बिराद मोजां आरोना नायनो लागै स' माने नेक्स्ट टाइम नोंथांमोननो आं देखायथारगोन आरोना बे जायगाखौ स' माने नेक्स्ट मोनसे जुदि खेबसे फैयोना स' माने आं देखायथारगोन बेखिनि जायगाखौ माने ओरैबायदि माने आखा थाबाय आरोना स' माने गोसोआवहाय माने बिराद मादिबा नांबाय बेग सेग जिजोब्बाय आरोना स' माने ओरै देखायलाय Ada mau. ओइ मा Yang mana mana? मेयाखै आरे भाई बेग सेग जिजोब्बाय चलो क्या हुआ चलो Ada mau. Oh. Mama. फाइनली जोङो माने रिटार्न मोनफैफिनबाय आरोना जेन माने फैयै स' माने ओरैबायदि गोजानाव थांबाय जोङो स' माने दायो मोनफैबाय आरोना स' माने जोङो कमसे कम 2.5 किल'मिटारसो जोङो सायाव थांबाय आरोना लोगोफोर माने सायावहाय 2.5 किल'मिटारसो गोजान थांबाय दायो माने फैना माने जों मोनाफैबाय आरोना सरि माने लोगोफोर नोंथांमोनखौ आं माने आरोबाव फिन खेबसेबो बुंनो सानो आरोना सरि आरोना नोंथांमोननो माने बे माने मा बुङो वाटारफलखौ नोंथांमोननो देखायनो हायासै आरोना गाइस माने बिराद माने गाज्रि नांबाय आरोना गोसोखौ माने बिराद गाज्रि नांबाय स' माने मा बुंबावनो माने बिराद गाज्रि नांबाय ट्राय खालामदोंमोन आरोना नोंथांमोननो देखायनो माने थांनो रावबो गैलामोन जों साब्रैल' दंमोन आरोना स' जों साब्रैजों थांदोंमोन स' माने बेनिखायनो माने हायासै आरोना गिनानै माने गिनो गोनां स' माने जों दा लोगोफोर माने बेनिफ्राय थांसै आरोना जोङो माने भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आरोना लोगोफोर स' माने नोंथांमोना जुदि भिडिअखौ बेखिनियावनो मोजां मोनोबा लाइक आरो शेयार खालामबानो जाबाय आरो लोगोसे जुदि शेयार खालामनो हायोबा शेयार खालामनो हाबाय जाबाय बेसेबां हायो स' लोगोफोर बिदिबा बेखिनियावनो दोननोसै आरोना बाय भिडिअखौ टाटा